खुलुमबाय प्रेज द लर्ड गड ब्लेस यू ऑल अंदामोन साफ्रोमखौबो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि बे बर' बाइबेल प्रफेसि इउटिउब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बिषयखौ आङो शेयार खालामनो सानदों जे जहन बाप्तिस्मानि थैनाया माब्रै जाया बेखौ जोङो मोननो हागोन माथाइनि 14:1-12 जों बेखौ फरायनानै खोनासंनि। बे समाव गालिलनि हेरद राजाया जिसुनि नामदांखा जानायखौ खोनानानै गावनि हादांगोराफोरखौ होनदों, बियो जहन बाप्तिस्मा, बियो गोथैफोरनिफ्राय सिखांफिनबाय आरो बिनिखायनो बिहा सोमो गोनां खामानिफोर मावनो हानाय बोलो दं। मानोना हेरदआ गावनि फंबाय फिलिपनि हिन्जाव हेरदियानि थाखाय जहनखौ हमनानै हाजराव दोनदोंमोन आरो जहना बिखौ होनदोंमोन, नोङो आयेन बादि बिखौ दोननो हाया। आरो हेरदआ बिखौ सिथारनो इच्छा जाब्लाबो बियो दाफाफोरखौ गिदोंमोन, मानोना बिसोरो जहनखौ नाबि होननानै मानियोमोन। नाथाय हेरदनि सारिजानायनि दिनाव हेरदियानि फिसाजोआ बिसोरनि गेजेराव इनायनो मोसादों आरो हेरदआ बिनि मोसानायाव बिमायनो खुसि जानानै बिनो बेबादि समाय लादों, बिनि बिनाय मानिखौनो बियो होगोन होननानै। बिमानि फोरोंनाय बादि फिसाजोआ होनबाय, जहन बाप्तिस्मानि खर'खौ थुरसि गंसेयाव लानानै बेयाव आंनो होफै। अब्ला राजाहा बिखा खामनाय जादों, मानोना गावनि समाय लानायफोर आरो बिजों लोगोसे उन्दुग्लेमग्राफोरखाय बियो बिखौ होनो थिनदों आरो मानसि थिनहरनानै जहननि खर'खौ हाजराव दानस'होदों आरो खर'खौ गंसे थुरसियाव लांनानै हिन्जावसानो हैदों। हिन्जावसाया खर'खौ गावनि बिमानियाव लांदों। उनाव बिनि सोलोंग्राफ्रा गोथै सह'खौ लांनानै फबहैदों आरो थांनानै बिसोरो जिसुनो खोथाहैदों। जहन बाप्तिस्माखौ हेरद होननाय सासे राजाया हेरदियानि थाखाय हाजराव जोबनानै दोनदों आरो हेरदआ बेखौ सिथारनो गोसो जाब्लाबो सिथारनो हायाखैमोन, खारन जहन बाप्तिस्माजों गोबां मानसिफ्रा सापर्टआव दंमोन एबा जहन बाप्तिस्माखौ नाबि होननानै मानियोमोन। बेनिखायनो हेरदआ बेखौ हाजरावल' जोबनानै दोनबाय, सिथारनो गोसो जाब्लाबो सिथारनो हायाखै। नाथाय हेरदियानि फिसाजोआ बिसिनि राज उलाफाद गेजेराव ओरैबायदि मोजां मोसाबाय आरो बे मोसानायखौ सेटिसफाइड जानानै हेरद राजाया मोनसे अफार होबाय, नों जेखौ बिगोन बेखौनो नोंनो होनाय जागोन होननानै। बेयाव फिसाजोआ गावनि गोसोबायदि बियाखसै, नाथाय बिमाया बेनो थिनबाय जे हेरदनि खर'खौ नांगौ। दा बेयावहाय हेरदजों बिनि बिमाहा मा बिसार दंमोन बेखौ मोनथिला, बे सिंनि खोथा। नाथाय निस्सय बे बेलायावहाय आत्मिकनि जुद्ध जादों। आत्मिकनि जुद्ध, माबादि आत्मिकनि जुद्ध होनोब्ला, जेब्लानाखि इसोरनि मिनिस्ट्रिनि थाखाय, जिसुनि मिनिस्ट्रिनि थाखाय ओंखारगोन आरो ओंखारग्राया जुदि इसोरनिफ्राय बा इसोरनि जुदि दासब्ला, सैताना बेखौहाय माबा नङा माबा आरो बेखौ मानसिनि दारै, जेरै मानसिखौ पापआव खोख्लैनो थाखाय सैताना जिबनाव हाबनानै पापआव खोख्लैदों। हेरदआ जेखौ गोसो जायाखैमोन, साहस खालामाखैमोन मावनो थाखाय, फिसाजोआ बेखौनो बिबाय, फिसाजोजों बिमाजों बेखौनो मावनो थिनबाय। बेयाव राजाया जोबोर बिखा खामदों, आं बेखौ सिथारगोन, दाबा मा जागोन
जोबोर सिन्थायाव गोग्लैदों। नाथाय गोदोनि राजाफ्रा बिसोरो जबानखौ लाखियोमोन, जा जबान होदों बेखौ लाखियोमोन। थ' बेयाव मुंबो बिसारो बा सुथ्रु थाथावथाव बेबायदि नङा। हेर'दियानि जे फिसाजो आरो बिमा बिसोरहा जहन बाप्तिस्माजों मुंबो सुथ्रुता गैया। नर्मेलि सासे इसोरनि नाबिजों राजानि फिसाजो, बिसोरो मोदोमनिथ' राजानि फिसाजो, नाथाय जहन बाप्तिस्मा जाहैबाय इसोरनिनो सासे नाबि, गिदिर नाबि बियो। थ' बिनिखायनो सैताना बिसिनियाव हाबनानै बे खामानिखौहाय गोसो जाहोदों बेखौ बुंनो। दा बेयावहाय सैताना देरहानाय बादि मोनदों, नाथाय इसोरनि आरो जिसुनि मिनिस्ट्रिनि थाखाय जायहा गावनि जिउखौ खोमायो बियो जिउखौ मोनो। जोङो इसोरनि रायजोआव हाबनो थाखायब्ला जोङो ओरैबायदि वाफादार जानांगोन, जोङो जिउखौबो बावनो थाखाय राजि जानांगोन जिसुनि मुङाव। अब्लासो जोङो सोरगो रायजोआव हाबनो हागोन। जागायनायनि रेभेलेसन, बै गोदान नख्रां, गोदान प्रिथिबि, गोदान सोरगो जे दङ, बेयावहाय थांनानै फरायनानै नाय। सोरबा गोदोना दानस' जानाय, सोरबा अन्थाइजों खुबैथारजानाय, सोरबा सावथारजानाय, नैबायदिखौ जहना नुदोंमोन, जहननो नुजाहोदोंमोन। बेनिखायनो जिसुनि मुङै जायहा जिउ बावगोन बियो सोरगो रायजोआव हाबनो मोनगोन। आरो जोंनि बे एसेल' फोथायनायजों जोङो इसोरनि रायजोआव हाबनो हागोना सम्भब नङा, एसेबो गोरलै नङा। आं दाख्लैबो मोनसे भिडिअ बुंदोंमोन, ब्लाड सेक्रिफाइस। मानोना जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'आनो ब्लाड सेक्रिफाइस होदों गावनि मानसिनि थाखाय, जोंनि थाखाय, जोंनि पापनि थाखाय। बेबायदिनो ब्लाड सेक्रिफाइस खालामनाया इसोरनि रायजोआव हाबनायनि आरो गुबुन मोनसे लामा। बेनिखायनो जोङो गावनि जिउखौबो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै बावनो हानायसिम जोङो फोथायोब्लासो इसोरनि जिउआ जोंजों सापर्ट खालामगोन, गोथार जिउआ जोंखौ सापर्ट खालामगोन। थ' दिनैनि बे सुंद' बाइबेलनि बोसोन, बाइबेलनि गाहाम बाथ्रा बेखेवबाय। नाजानाय जिसुनि मुङै आमेन।